दिनैहाय जोङो मोनसे गिदिर घटनाखौ लानानै सालाकाटि आउटपस्टआव जोङो एजाहार होबाय। बेनो जाहैबाय जोंनि बिटिसिनि फरेस्ट बिफाननि सायाव मोनसे गेदेर खहा लाबोनो थांगासिनो दं, जेराव जाहैबाय माने फरेस्टनि जे टेक्स रयेल्टी महलनि रयेल्टी बेनि सायाव मोनसे जालियात माने डुप्लिकेट सालान बानायनानै आसाद आली होननाय सासे सेंग्राया बियो भुमखि पार्ट 1नि सालाकाटिनि बियो माने दिनैनि समाव माने मा खालामदों बेयो जोंनि महल साम्फा महल नम्बर 2नि महलनि टेन्डार महलनि नामै माने डुप्लिकेट सालान बानाय दाम खमाव बियो फानखुमागासिनो दं। दा फानखुमायनायनि खारनाव मा जागोन गभर्नमेन्टनि जे पुन्जि आसाम गभर्नमेन्ट आसाम फरेस्ट बेनि जे टेक्स बे रयेल्टीया बियो कलाप्स जागोन माने डाउन जागोन आरो बिटिसिनि बे टेक्सआ कलाप्स जागोन आरो बेजों लोगोसे डिसिअ इमारजेन्सि फान्ड माने मिनर मिनार्सनि माने डिएमएफटि आरो एमएमआरडिएफटि दा बे फान्डआ थाङो। दा बे थांनायजों लोगोसे मा जायो जौगानाय उन्नयननि खामानिया जायो, जिहेतु आङो क्वार्टारलि माने रयेल्टी होबाय थायो टेन्डार महल हिसाबै 7 बोसोरनि थाखाय। दा जिहेतु बेनि सायाव जुदि दिनैहाय बियो डुप्लिकेट सालान बानाय जुदि फानबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जे बिटिसिनि आरो बा आसामनि फरेस्ट रयेल्टीया माने खहा जानो थांगासिनो दं। बेनि थाखायनो आं मोनसे आगफान मोनसे खावलायगोन दिनैहाय प्रकारै आङो रयेल्टीनि सायाव जे बिदि फेक खालामनायनि थाखाय आङो एजाहार होबाय आरो आं आगबान खालामगोन आसाम गभर्नमेन्टखौ आरो जोंनि बिटिसि सरकारखौ आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आरो पुलिस डिपार्टमेन्टखौ जाहाथे बेनि सायाव कठोर भाबै माने जाहाथे गोख्रों एक्सन लायो आरो बेखौ थाबैनो साजा होयो, नङाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि गभर्नमेन्ट टेक्स बा रयेल्टीया खहा जानो थांगासिनो दङ। दा बेखौ आं खावलायगोन।